गासै 52 नखरनो हाग्रा बिफाननिफ्राय न' गैजायैफोरनो एबा राहा बादा थानायफोरनो थिं राननानै होदों। चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि बेन्दोङाव थानाय सान्तिपुर खावला बाजारनि साहाथिं थानाय निरिख गामियाव न' गैजायै राहा बादा थानाय 52 नखरफोरनो चिरां जिल्ला डिभिजन काजलगाव हाग्रा बिफाननिफ्राय काजलगाव डिभिजननि एसइएफ कुनजन बसुमतारीनि आखाइजों राननानै होयो। बे राननाय एबा सहाय होनायाव बाहागो लादों 14 नं इउपिपिएल ब्लकनि गाहाय नेहाथारि निखिल बरगयारी, इउपिपिएल मिरु लाइमोन आफादनि नेहाथारि रनजित मोसाहारिया। गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ जमा खालामदों। बे जमा जानानै थानाय नखरफोरनि मोननांगौनि मोनथायखौ लासै लासै होलांबाय थागोन आरो बे हाग्रा ओनसोलनि खाथियाव थानाय गामिखौ जिब जुनारनिफ्राय बासायनायनि खामानिबो मावगोन होननानै चिरां जिल्ला काजलगाव डिभिजननि एसइएफ कुनजन बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। 14 नं चिरांदुवार इउपिपिएल ब्लकनि गाहाय नेहाथारि निखिल बरगयारीयाबो बे अनसुंथाइ होनायखौ हाग्रा बिफानखौ गोजोननाय फोरमायदों। लोगोसे इउपिपिएल ब्लकनि जानानै मोजाङै नायगोन आरो हेफाजाब होबाय थागोन होननानै फोरमायो। बे जायगाया माने जोङो इनक्रोचमेन्ट एरियानिफ्राय जोङो रिलकेट खालामदों बे जायगायाव सुबुंफोरखौ, गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ। दा बे रिलकेट खालामजानाय सुबुंफोरनो जोङो रिहाबिलिटेट खालामनायनि नामाव जोङो थिं राननानै होदों। दैज्लां बोथोर सफैगासिनो दङ। दा बिथांमोना बे दैज्लां बोथोराव गाहामै गाहाम थानानै खामानि मावनानै जानो हाथों बिदि होननानै जोङो राननानै होदों। दुलाराय बुहुमनि दाब दाब जायगायाव बर' माहारिफ्रा गोसारलानानै रायजो जालानानै दङ। बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव थानानै सादजादला जादोंब्ला, मानिबा जेंना गोग्लैदोंब्ला बिथांमोनहा बड'लेण्ड ओनसोलाव फैनानै थाफैनो हानायनि बिनि मोन्थाय दङ। बिदि होननानै नाथाय जोङो फरेस्ट एरियायाव बिथांमोनखौ दोननायनि जोंहा थांखि बिथांखि गैया। जोंनि बड'लेण्ड एरियायाव गोबां गोग्लैसोनाय कास्ट लेन्डफोर दङ। बेफोर कास्ट लेन्डआव सोरबा सुबुङा जुदि बबेबा बड'लेण्डनि बाहेरायाव बुहुमनि बबेबा खनासेयाव जुदि सादजारला जादोंबा बिथांमोनहा जोंनि एरियायाव जोङो आश्रय होनो हानाय जोंहा माने जथेस्थ' बेबस्था दङ आरो बिथांमोनहाबो मोन्थाय दङ। दा बे जायगायाव बबे जायगानिफ्राय दंफैयो? बे जायगायाव जोङो मिथिगौ माने दिखियाजुलि एरिया नागालेण्डनि दङ। बिथांमोनहा माने बे जायगायाव आश्रय लाफैदों। जों मिथिया बिथांमोननि समस्याया मा, बिथांमोनहा मा जाहोननि थाखाय बे ओनसोलाव फैनो गोनां जाखो, हाग्रा बंग्रा खारबोनो गोनां जाखो, जों बेखौ डिटेल्स मिथिया। थेवब्लाबो बिथांमोनहा फैदों हिसाबै जों बिथांमोनखौ हाग्रायाव दोनाबालानो हाग्रानि मोनसे माने खनायाव जोङो बिथांमोनखौ रिहाबिलिटेट खालामनो जोङो नाजादों। दिनै बिथांमोननो जोङो थिंखौ राननानै होनाय जाबाय। बावहाय जोङो दिनै 56 फेमिलिनो जोङो रानना होगोन। बिनि उनाव फैगासिनो दं गोबां माने हाग्रा सिङाव हाबनाय दङ। बिथांमोनहा हाग्रा सिंनिफ्राय जोंनि खावलायनायखौ माने रेसपन्स होनानै बिथांमोनहा ओंखारबोगासिनो दं आरो बे जायगायावनो जोङो बिथांमोनखौ रिहाबिलिटेसनखौ होनानै जोङो माने जों हाग्राखौ उदां खालामगोन। दा बिथांमोनहा जोंनि खावलायनायखौ रेसपन्स होदों। बिनि थाखाय बिथांमोनखौ जों साबायखर होदों आरो बिथांमोनहा बाहायनो गावसिनि इयुन जिउनि माने थांनानै थानायनि जानाखि राहा भबिसत बेखौ बाहायनो दानानै लाथों होननानै जोङो मिजिं थियो आरो जाहाथे बे ओनसोलखौ गारनानै आरो गुबुनाव माने खारलांफिना आरो हाग्रा सिफायनायाव आरो बिथांमोना इनभल्भ जाफिना बेखौ जोङो बिथांमोनखौ खावलायो। दा हाग्रायावथ' बाहाय माने हाग्रा सेराव थानाय माने जिब जुनारजों माने दावहा नांनाय बादि जायो। दा माने हाग्रा बंग्रा रायजो जानायानो बेनो, नोङो हाग्राजों दैमा दैसाजों बेबादिनो जिब जुनारजों चेलेन्ज खालामनानै थानांगौ जायो। दा हाग्रानि फरेस्ट कभारा सेबलांनाय लोगो लोगोनो हाग्रानि जिब जुनारफ्राबो थानो जायगा गैयि बादि जानायलाय बे हाग्रानि जिब जुनारफ्रा मैदेरफ्रा फैनानै माने मानसिजों इनकाउन्टार जायो, मोगा मोगि जायो। बेबादि मेन एन्ड एलिफेन्ट कनफ्लिक्टआ जायगा जायगा सोलिबाय थादों। बिनि थाखाय जोङो इयुनाव बेबस्था लागोन माबोरैहाय माने मेन एन्ड एलिफेन्ट कनफ्लिक्टखौ जोङो माबोरैहाय माने जोङो होबथानो हायो बेनि थाखाय जोङो राहा लागोन। नोंथांमोननिसिम गिबि गिबियाव आङो ब्लकनि सेक्रेटारि जानो साबायखर बावहरनाय थाबाय।
आरो लोगोसे जायनाखि आङो बेजों लोगोसे जोंनि बिटिआर सरकारखौ साबायखर बावनो नागिरदों मानो होननानै बुङोब्ला बिदि इनक्लुजमेन्ट जानाय फोरखौहाय जायनाखि फरेस्ट डिपार्टमेन्ट लाबोना दोनफैदों बिथांमोना जायनाखि अनसुंथाइ होनो थाखाय थिरांथा लादों बेनि थाखाय आङो साबायखर बावगोन आरो लोगोसे जायनाखि जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि सार बिथांनिसिमबो आङो साबायखर बावनाय थाबाय आङो जोंनि 14 चिरां दुवार ब्लकनि नेहाथारि जानायाव बिथांखौ आरोबाव साबायखर बावबावदों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा बेयाव जायनाखि इनक्लुजमेन्ट खालामनाय मानसिफोरखौ जायनाखि जमा खालामनाय दोनफैनाय बिथांमोना हालाय हाफाय न' गैयै बिदिनो जानो लोंनो गैयै बेफोरखौ नुनानै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ जायनाखि थिं राननानै होफैदों बेनि थाखाय आङो साबायखर बावगोन आरो लोगोसे आङो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि साफ्रोमबो NGOफोर आरो रेन्जनिफ्राय नुजाफैनाय साफ्रोमनिसिमबो गिबियाव साबायखर बावग्रोनाय जाबाय लोगोसे आङो बेखौनो बुंनो सानदों जायनाखि जोङो दिनैहाय दहाय सारा बुंलांनाय बायदि जेरैहाय इनक्लुजमेन्ट खालामनाय बिथांमोनखौ बेयाव ज' लाबोनानै दोनफैनाय जादों आरो बेयाव जायनाखि आं बिथांमोना डिपार्टमेन्टनिफ्राय जायनाखि सुबिदा होदों थिं राननानै फैदों आंबो पार्टिनि जानानै बेखौनो बुंगोन जोंबो पार्टिनि जानानै सरकारनिसिम बिटिआर सरकारनिसिम जोङो नारसिनबाय थागोन बिथांमोननो फेसिलिटि होनांगौनि थाखाय बिथांमोनाव बेवहाय दै गैया दैनि थाखाय फेसिलिटि होनांगोन लोगोसे बिथांमोननो बिदिनो थानाय जानायफोरनि थाखायबो उनावहाय जाहाथे माने बिटिआर सरकारा सुबिदा होयो बिनि थाखायबो जोङो सरकारजों सावरायलायगोन आरो जों आसा खालामो जोंनि सावरायनायफोरजों आरो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टनि क'पारेसन खालामनायनि गेजेरजों जायनाखि बिथांमोननि बेयाव थानाय माखासे समस्याफ्रा समाधान जागोन होननानै आं सानो